गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव एबा ASSEB आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। ASSEB डिभिजन 1 जों खुंफुंजानाय 2026 इं मायथाइनि गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव एबा ASSEB आनजादाव चिरां जिल्ला सिंनि बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेंटल फरायसालिमानि भबेन्द्र चन्द्र औवारी अडिट'रियाम हलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों ASSEB आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोराबो बाहागो लादों। गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव एबा ASSEB आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। ASSEB डिभिजन 1 जों खुंफुंजानाय 2026 इं मायथाइनि गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव एबा ASSEB आनजादाव चिरां जिल्ला सिंनि बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेंटल फरायसालिमानि भबेन्द्र चन्द्र औवारी अडिट'रियाम हलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों ASSEB आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोराबो बाहागो लादों।